ओइ भाई फैदो जिरायफैदो। ओइ भाई आं दानि फैबाय थानाय समाव ओरैबायदि जाथाय जादोंना। है मा जाथायब्रा? आं ओरैबायदि जाथाय फिल्मावसो नुदोंमोन। हाब मा जाथायब्रा फिल्माव नुलायनाय? बुंलाय। दिनै नोंसानाव फैबाय थानाय समाव गाबोन जुदि मंगलनि फिसाजो हराबा बुसिजोबनांगो। ओइ बस अबे? मनि फट' फैदों फट'। नै फट'आथ' फुलथियाना माथो आंनि बिखानि स्क्रिनाव वालपेपार दोनजागोनलै माथो। औ बस ए मख्रे सिख्लाखौ आंनि खाथियाव लाना फै। जागोन बस। ओइ जारौ नोंखौ जोंना बसआ लिंहरदोंमोनलै। सोर बस आरो मानो? बेफोरखौ नों उनाव मिथिगोन फैदोल'। बुं मा बाथ्रा? एसे बुंब्रा जारौ बबाव थांनो फैदोंमोनब्रा जारौआलाय? आं लोगोनि हाबासो जानो थांदोंमोन। ए ओइ जारौ नों लोगोनि हाबाखौ बेसे थानोब्रा? नों नोंनि हाबाखौ जानो लुगैयाखै नामा? आं नोंखौ आंनि बिखानि स्क्रिनाव वालपेपार दोनखाबाय। माने आं नोंखौ आंनि बिखायाव दोनखाबाय। लाया माथो आं नोंसोर बादि गुन्दाफोरखौ। ओइ सिख्ला सोर सेंग्राया गुन्दा नङा नों बुंलाय। नोंखौ सोरबा सेंग्राया लांनानै ग्लास सिङाव साजायना दोनगोन नामा? बोरो आंनि आखाइया? नोंनि आखाइखौ हगारना हमाखै आङो। ए मोसौफोर सिख्लाया माबोराव फै। मा खालामनो जाखो बिसोर? नायनानै फै। ओइ बसफोर सिख्लाया थांनो राजि जायाखैबा नोंसोर मानो जबरदस्ति खिथिदों? ओइ बुरबाव नों जेबो मिथिया लामानि मानसि लामासो थां। बिसोरथ' साबा मानि आं थगायसै थांनायानो जानोसै। ओइ बे जाम्बा बे जेबो मिथियालै बियो। जानाय नङा माबा मोनसे आइडिया खालामनांसिगोन। ओइ सिख्लाया हगारनोबा हगार नङाब्ला बाथ्राया बोरैबा जागोन। ओइ जाम्बा बबे हाखर गोथौनिफ्राय जोंनो मोनना फैनाय नोंलाय? गथ' बुलायनो नामा? बुलायनायखौ आं गिया, नाथाय आं माने सिख्लानि सिगाङाव बुलायनानै गावखौनो हिर' देखायनो गोसो गैया। खांखमानि फिसाया माथो साननो गोरोंथार। थौदो अब्ला साइडआव। हगार आंनि आखाइया। फैदो। ओइ नों आरो बे सिख्लाखौ बेयावनो हरला खिथाबायहायनो थौ। औ फै। होद आखाइ बुरो आखाइ बुरो। बस थुदुलै थुदु निमाहा होदोलै मातादि। जेबो नङा दे। निमाहा होदो थुदु थुदु थुदु। माथो दासो मोनदों। मेगनाव नांबाय नोजोराव गोग्लैबाय मेगनाव नांबाय नोजोराव गोग्लैबाय। मा जाखो आदा? जेबो नङा थेंक इउ आदा, नों नङाब्ला आं दिनै मा जागौमोन? जेबो नङा जारौ, बिफोर आंनि मावनांगौ खामानिखा। बिदिब्ला थाथ'दो आदाया। दे। टाटा। हे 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 ओ हो हो। बिदि जादोंलै भाइ, नाथाय गामि आरो मुंखौसो सोंना लानाय जायासै आं। आच्छा मोनसे बाथ्राखौसो हमना मोनासै आं। मा बाथ्रा? नोंथ' हारसिंमोन बिसोरखौ बोरै मेनेज खालामनो हानाय नों भाइ? बिफोर आंनि जौ लोंनायाव संख्रि सोलानायसो। खोनासं, आं नोंसोरखौ बेयाव बुलायनो होनना लाबाखैलै भाइफोर। मा गिबाय नामा? भाइ नोंसोरजों रावबो आखायाब्रा, आरो आं आदाखौ मोजाङैनो मिथिखाथारगौ नोंखौ बयबो गियो होननानै। नाथाय आदा आं नोंनि जोबोर गिदिर फेन, आंबो नों बायदि जानो लुबैयो। अब्ला बेवहाय मा जोंखौ गांसो जानो लाना फैबाय नामा?
इदि नङालै फा आं नोंसोरखौ आंनि बिदा हिसाबैसो गुबै बाथ्राखौ बुंनो नागिरदों नोंसोर जाहैबाय सिख्लाखौ हमदों बे सिख्लाया खनथामसो हाबा जाखांनाय नाथाय अखानायैनो होखारजाफिनो नाथाय मानो मानसिया हर हराव सानफ्रोमबो कालिनि रुप लानानै निजिनि फिसायखौनो सिथारनो नागिरो आं बिसोरनि न' खाथिनिनो मानसि मोजाङैनो मिथिखाथारगौ आं मा जाबावलै बिदिबा दाबो जेबो नङा फाय सिख्लानि खाथियाव थांनानै निमाहा बिना बुहरदोसो होद थगायदोसो नङाब्रा थगायाखैलै गेम्स रियाबोनि समाय नै होद मुसुफोर जानाय नंला तु गबायलै नों बेटा आंसो मिथिगौ बोरै बोरै बासायबोदों है बेफोरखौ बाद हो आं नोंखौ बेयाव ओरैनो लिंहराखै मा बाथ्राब्रा गाबोन आंनि हिन्जाव नायनो थांगोन नोंबो थांफानांगोन आंलाय मा खालामथोंब्रा नोंनो आंनि एथ' लोगो नों थाङाबा आंबो थाङालै नांगौ जायो हिन्जावखौनो लाया आं होदजाम्बा बिदि जायो नामा हाबानि उनावबो नों उन्दुआबा आंबो उन्दुआ होनगोन नामाब्रा इस बेफोर उन्दुनायनि खिथाया आलादाब्रा ओरैनोसो होनदोलै जागोन दे थांगोन मोजां गाज्रिखो नोंसो नायनांगोनलै फा आंहा बेफोर एक्सपिरियेन्स गैया है आं दङ नो टेनसन थु बाजै गायदेमोननाव खान्थाल गोमोन दंनो बेखौनो जाहैनोसै थु बेनो नङा लाखिदो खारदो बियावसो बिनाब्रा आदै माथो आलासिफोरा सफैबायानो सम औ आदै सफैबाय फैदो न' सिङावनो दे बेयावनो जिरायदो बिमा नै आलासिफोरा सफैबायानो आलासिफोरा सफैबाय औ मादै ओइ जारौ साया लाबोदो मेगनाव नांबाय नोजोराव गोग्लैबाय मेगनाव नां मादै बियो खैना गोदान जागोननि बिनानाव नामा बिनानाव नङा खैना जागोदाना बेनो माबा सानबाय माबासो जागोन फिसाला सुवाद आंनि फैनाय सिख्लाखौसो मेजोब्बाय नामाब्रा फाग्लिया मा जाखो माबा बिफा जोंहा जारौआ जावैसो जागोदानजों एसे रायलायनो माबा जोंहा जारौआ हौवा जागोदानजों माबा एसे रायलायनो ओइ फाय नों थांदोलै होदजाम्बा नोंसोर हाबा जागोनसो रायलायनांगौ है नों रायज्लायनायानो आं रायज्लायनायब्रा होद हामगोन नालै है थांदोलै थांदोलै फै जिरायफै नों बेवहाय बोरै मोनफैखो आदा आं मैया नोंनि मुं आरो गामिखौबो सोंनाय जायासै आंबो जा बावथारदों न'आव थांनानैसो सिमां मानि नुबोलायथारदों आं हा बोरैथो आंखौ नायनो फैखो आं नायनो फैयाखैथ' नोंखौ बै गब्ला सिखावसो नायनो फैदों अब्ला नों बेवहाय बोरैथो मोनफैखो आरो नोंनो मा जायो जेबो जाया जारौ न' खाथिनिखाय लिंना लाबोदों आंखौ जारौ मोजां नङा बि मानसिया बिफायाबो सिखाव फिसालायाबो सिखावसो दाखालिबो सासे हिनजावनि फिथोब खावनानै दोखो दोखो बुजादों आंसो बासायदों उपाय गैया बासायाबाबो जाया न' खाथिनि मानसि आरो माबा बेमारबो दंनो फस्थायगोन नों जाम्बि फस्थायगोन बिजों थांबा थेंक इउलै आदा नों बेसे मोजां दिनैबो नों नङामोनब्ला आं न'खराव गाबोथारमोन मोजांब्रा आंबो सानिखौसो नुदों सिंनिखौ नुबावाखैसो नों जाम्बि थाथ'दो दे
फस्थायगोन नों जाम्बि बिजों थांबा थाथ'दो दे दे उफाय बाथ्राया बोरैबासो जाबाय माथो फैलाय बाहेराव आदै बाहेराव एसे माबा रायलायनि अ दे दे माबा फैलै इयाव दा मोनसे प्रब्लेम जाबायना मा प्रब्लेम मानसि हाबा जाखांगासिनो मा गथ' जाथाम दंनो हस्टेलाव दोनदोंनो है अब्लाबो लाजागोन खोमालै होदजाम्बा बिदि जायो नामा आं गोदान नायनो हागोनथ' साला सुवा दा मेजेरनायखौ मोननो रावनिबो जानो होआ आङो हेल' अ दे नै थांगासिनो दं दे जों थांना लांसै नामा आया ओंखाम जालांदो ओंखाम संखादोंमोन नांलायला मादै नांलायला आथुर जाबाय उनाव खबर हरनोसै गाज्रि दामोनसै औ दे बिदिब्लालाय दे थाथ'लायदो आइदै आइदि पाप्पिफ्रा आइदै सरिलै जारौ साला सुवा नाखौआ मोजां मोना नोंखौ सरि आइदै सबाबानो मोजां नङा बिसानानि दुखु मोनबाय दुखु मोनबाय र' दसेनो मा जायो बेगा जारौ गैलालै दानाबा ओइ भाइ दुखु मोनबाय नामाब्रा ए सिख्ला नुबा लोगोखौबो सिनाया नोङो है लोगोनि गेजेराव बेफोरखौनो सानबाय थायो नामा थु थांसै हरां सलनि नों बारा रोंबालै गाखो